गिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजोबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा लायो फनावहाय आरो मेसेजावहाय रायज्लायो अब्ला नोङो लोंनायनि मुवाखौ लोंना लानानै मोनसे भिडिअ माने दखना लांगा गाननानै आंबो बिदि बानायफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आंबो नुवाखैब्ला आंनाव आलासि जाफैनानै नायफैनो हागोन आंनिफ्राय 10 किल'मिटारल' जायो आरोखि संखसा समाज दानायनि खोथा बुंदों न'खर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्था जिসকল প্ৰাক্তন এনডিএফবি নেতা আৰু সদস্য গুৱাহাটী চেণ্ট্ৰেল জেলত ৬৬ গৰাকী জেলত এতিয়াও কাৰাবাস তেওঁলোকে হৈ আছে তো তেওঁলোকক চৰকাৰে দিছপুৰত ট্ৰেন্সফাৰ কৰি দিছে পাৱাৰ ফাংচনবিলাক এই 16টা ডিপাৰ্টমেণ্টটো এইটো আমি আকৌ ঘূৰাই আনিব এক নম্বৰ এইটো আমাৰ Boro bimaफ्रा दख'ना बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव কোনখন স্কুলত বা পঢ়ি আছিলে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কোনখন কিতাপত পঢ়াইছিলে যে চৰকাৰো বিক্ৰী কৰিব পাৰে ডিপাৰ্টমেণ্টও বিক্ৰী কৰিব পাৰে মইতো সেইটো দেখা নাই আৰু বজাৰটো আপোনালোকে দেখিছে নেকি ডিপাৰ্টমেণ্ট বিক্ৰী কৰা বজাৰ ক'ত বিক্ৰী কৰে এইটো जों समाज दानायनि खोथा बुंदों न'खर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों बेसोर लासिं बाथ्रा जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिनजाव दङ जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ जाय फिसा हिनजावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय बे बिमाया गावसो दख'ना बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंना दे रायजो राजा नोंथांमोन आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रिया साजोब्बाय होनना ओमफ्राय गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइयाथ' बिदि फुंखाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै मोनसेबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दख'ना बोखो फेन्दा दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰক খুব পজিটিভেৰে অতি সোনকালে টাইম বাউণ্ড যে সময় উপযোগী যি ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কথা আছিল আখৰে ৰূপায়ণৰ কথা আছিল দাড়ি কমা ৰূপায়ণৰ যি কথা আছিল এই 5টা বছৰ এই সময়ছোৱাত আমি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বড়ো জনগণৰ হৈ চুক্তি স্বাক্ষৰকাৰী হৈ পেলাই আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু জেলত থকা যিসকল প্ৰাক্তন এনডিএফবি নেতা আৰু সদস্য গুৱাহাটী চেণ্ট্ৰেল জেলত ৬৬ গৰাকী জেলত এতিয়াও কাৰাবাস তেওঁলোকে হৈ আছে তো তেওঁলোকক অতি শীঘ্ৰেই ২৬ জানুৱাৰী আহি আছে ২৭ জানুৱাৰী মানে চুক্তি দিৱস আৰু ইফালে গণৰাজ্য দিৱস এই এটা সন্ধিখনত কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰে বিবেচনাৰ আওতাত আনি পেলাই তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিয়াটো আমি দাবী জনাইছোঁ আহ্বান জনাইছোঁ আৰু যিহেতু চুক্তি এটা শান্তি যেহেতু এতিয়া হৈ গ'ল আৰু তেওঁলোকে এই চুক্তি যেহেতু আবদ্ধ হৈছিল তো তেওঁলোকে জেলত থকাৰ কোনো প্ৰশ্নই নুঠে আৰু যিসকল এতিয়া জেলত আছে তেওঁলোকে প্ৰায় 15টা বছৰ 16টা বছৰ 13-14টা বছৰ অতিক্ৰম কৰিছে তো যাৱজীৱন কাৰাদণ্ডক যাক বিহিত কৰিছিল আৰু এনআইএ আদালতত এতিয়াও ট্ৰায়েল চলি আছে তো এইবিলাক মানে কোনো অৰ্থ নাই বুলি আমি আজি দাবী কৰিব বিচাৰিছোঁ আমি আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ তো সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে আৰু আজিৰ এই সংবাদমেলৰ যোগেদি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰ সকলোকে আমি আহ্বান জনাইছোঁ যে আহি থকা দিনত অতি শীঘ্ৰে চুক্তিৰ সকলো দফা আখৰে যাতে ৰূপায়ণ হয় আৰু যি এটা সপোন আৰু যি এটা উদ্দেশ্য লৈ পেলাই চুক্তিত আবদ্ধ হৈছিল সেই সপোন আৰু উদ্দেশ্যটো বাস্তৱত যাতে ফলপ্ৰসূ হয় ইয়াৰ কাৰণে আমি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ
एसे लोंनाय निसा मुवाखौ लोंना लानानै मोनसे भिडिअ माने दख'ना लांगा गाननानै आंबो बिदि बानायफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आंबो गासैखौबो निमाहा होयो गोबां दुखु मोनदों गोबां बोरैबा मोनदों खर'फ्रा खिरिं मिरिं सालाबायदों आङो दाख्लै बावैसो सिगां लान्थं जुग गोदान मडेल गान ओंखारनायाव आङो दख'ना बोखोनानै मोसादोंमोन बे मोनसेल' मोसादोंमोन आङो आरो बे आं मोनसेल' मोसानाय आं अखानायैनो आङो लोगोफोरखौ गासैखौबो आङो सरि बिदोंमोन आंनि गोरोन्थि जाबाय होननानै हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना आं दा बेखौनो बुंनो सानो बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजोबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना जाहाथे आंखौ निमाहा होदो सानस'नो हायैयाव मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय माने बेबायदि जागोन एसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना एसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन दा बिनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना बै माखासे भिडिअनि थाखाय नोंथांमोनहा बुंबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजोबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे आंखौ बयबो निमाहा खालामदो भुल जाफ्लांबाय आरो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो दे होमबा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दे आं आरो इसेबां बुंनोबो रोङा लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर आं दा रायजो राजा गासै नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय आं दिनै निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोला सानस्लाबनो हायैयाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय बिनि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय निमाहा होगोन होनना आसा खालामबाय संकसखौ नुवाखैब्ला आंनाव आलासि जाफैनानै नायफैनो हागोन आंनिफ्राय 10 किल'मिटारल' जायो आरोखि संकसआ औ फै रायजोफोर संकसखौ नायनो औ दुनियानि माहाजोनफोरनाबो फाथैलाय बिसिनाय जाखाबाय बिल गेट्सनाबो जाबायनो ना औ गोबां बलिउडनि एक्टर एक्ट्रेसफोरनाबो डाइभर्सल' जायो मानो जायोथाय हालखौनो मोनले आं नंगौ ना डाइभर्स हुआ माने কি জীবনত শান্তি নাই তাহলে তুমি আর আমি কে যদি এত বড় মানুষেরই টেনশন হয়ে ফাथैलाय बिसिबाय হইছে जोंलाय मानो टेनसनाव थाया जानो नङा होमबा औ बयहाबो दुखु दं नाथाय दुखुखौ जोङो खोमोरनांगोन बेखौ इसोराल' खोमोरनो हायो जुदि थाखाजोंनो दुखुखौ खोमोरनो हायोमोनब्ला बे बिल गेट्सना डाइभर्स जानाय नङामोन हयना नहय हेल' जायनि हिनजावा खारहां जादों बेखौ थिग खालामनोब्ला सोरनिबा हिनजावा जेनेबा खारहां जादों गुबुन हौवाजों बा गुबुन सेंग्राजों लाइन लायो फनावहाय आरि मेसेजावहाय रायज्लायो अब्ला नोङो फिसाखौ सासे लागाव बयबो लानाङा दे माने जायनि हिनजावा गुबुन हौवाजों लाइन लायो फिसाय सासेयावबो फिसा सासेयावबो बे हौवाया फिसाखौ सासे लाबावनांगौ होमब्ला बियो सासे फिसा खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर 4 बोसोर बेस्थ जायो नंगौ नाङा औ जै सासे लाबावबाय 4 बोसोर बेस्थ जाबाय बियो औ ओरै लाबोनानै दोनफैयो आरोखि ना गाज्रि मोनाखै दा नोङो फिसायजों बुलायनोबो हाया नोङो फिसायखौ रायबाबो फिसाया नोंखौ बुनो नागिरो माथो खासामबावनाय
ब्लेडखौनो लाबोनानै दोनफै टेबोलावहाय गां दोन आरो जै ब्लेडजों बियो हालदैखौ नुबाय सेस बियो सेन्सलेस जाखानायसै आरि फिसायखौ मालाबाबो हिनजाव गदाय दागोसो हो जै फिसाया हिनजाव गदाय गोसोबाय बिनि इनकामा फारनै जाबाय बियो 500 थाखा खामायोब्ला नोंनाव 250 बै गदायनाव 250 नोंनाव 250 बानखानाय बेजों न'खर सलायो सोरबा सलाया दा मा सलियो ओंखायनो ब्लेडाखौनो बायनानै दोनफै বিটিসি অঞ্চলত BPF ৰাজনৈতিকভাৱে 1 নম্বৰ পজিশ্যনত আছে আজিৰ দিনত সেকেণ্ডত বিজেপি আছে 3 নম্বৰতহে UPPL চাওক UPPL 3 থাকিব না 4 থাকিব না 5 থাকিব তো বিটিআৰ ৰাইজহে ক'ব ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট নালাগে বুজিছেনে হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট দি UPPL আহা নাই আৰু অনাগত দিনতো হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট লৈ পেলাই UPPL কাম নকৰে শুনি আছো বিজেপিও কাৰো লগত মিত্ৰতা নকৰি পেলাই নিৰ্বাচন খেলিব বুলিহে আমি শুনি আছো ফিল্ডত আমাৰ বহুত লাভালাভ হ'ব আৰু আমি আজি ডেলিগেটৰ পৰা ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ পৰা যিখিনি অপিনিয়ন লৈ আছে আমি চৰকাৰ অলৰেডি বনালে চাওক সভাপতি নতুনকে লৈছে যদি মই তাৰ কাৰণে কংগ্ৰেচুলেশ্যন জনাইছো কিন্তু মোক খুৰধাৰ সমালোচনা কৰিলে চৰকাৰৰ ৰিটাৰ্ণ আহিব পাৰিব না নোৱাৰিব ইয়াৰ গ্যাৰান্টিটো মই ল'ব নোৱাৰো যিকোনো এক্সামত যাতে আমাৰ বিটিসিৰ ল'ৰা ছোৱালীসকলে ৰিটাৰ্ণ এক্সাম হওক বা মৌখিক এক্সাম হওক এইবিলাক যাতে আমি কোচিং দি পেলাই চাকৰি দিয়াৰ ক্ষেত্ৰত যাতে ইজি হয় সেইকাৰণে আমি প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্টত এটা কোচিং চেণ্টাৰ আমি কোনোবা হাগ্ৰামা মহিলাৰে শিকাই দিছে যে ইটো কো বুলি হাগ্ৰামা মহিলাৰে কোচিং চেণ্টাৰ বনোৱা মানুহ নহয় হাগ্ৰামা মহিলাৰে ডেজিং ফেষ্টিভেল বনোৱা মানুহ হি কোচিং চেণ্টাৰ বনালে 17 বছৰটো কম সময় আছিল নেকি 2 বছৰৰ পৰাই যদি আমি এতিয়া বৰদফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম যেটো সুপাৰ 50 আৰম্ভ কৰিছো আমাৰ ল'ৰা ছোৱালী ইতিমধ্যে মেডিকেল ইঞ্জিনিয়াৰিঙত এডমিশন পাই গৈছে যেতিয়া নাকি BPF চৰকাৰ আহিব প্ৰথম কামটো হ'ব আমাৰ যেটো 16টা ডিপাৰ্টমেণ্টটো অমৰ বড়ো চৰকাৰ UPPL চৰকাৰে দিছপুৰত ট্ৰান্সফাৰ কৰি দিছে পাৱাৰ ফাংচন বিলাক এই 16টা ডিপাৰ্টমেণ্টটো এইটো আমি আকৌ ঘূৰাই আনিব 1 নম্বৰ এইটো আমাৰ এজেন্ডা যেটো কথা কৈছে যে ডিপাৰ্টমেন্ট বিক্ৰী কৰা সৰকাৰ বিক্ৰী কৰা কোনখন স্কুলত বা পঢ়ি আইছিলে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কোনখন কিতাপত পঢ়াইছিলে যে সৰকাৰো বিক্ৰী কৰিব পাৰে ডিপাৰ্টমেন্টও বিক্ৰী কৰিব পাৰে মইতো হেতু দেখা নাই আৰু বজাৰটো আপোনালোকে দেখিছে নেকি ডিপাৰ্টমেন্ট বিক্ৰী কৰা বজাৰ ক'ত বিক্ৰী কৰে